खुलुमबाय गासै रायजो राजानिसिम बैसागु बोथोरनि गोजोन हामलायनाय बाहरबाय। दा खोथाया जाहैबाय जोंनि कनकदाया मेघालय थांदोंमोन खामानि मावनो। दा बिनिनो जोङो दिनैसिमलागै खबर मोननाय जायाखै। बिफाया हासिं आथिं खरा जेबो मावनो हाया, न'खर बाखर बायलांजोब्बाय। जों बिखौनो खबर मोनगोन खोमा होननानै दिनै नैबे बैसागु बोथोर गोदान बोथोरनि जों भिडिअ मोनसे बानायनानै हरनो सानदों। जाहाथे बिजों लोगोसे सोरबाफोर दंफ्लायबा बिजों खबरखौ हरो। आरो जोंनि गासै न'खरनिनो जों दोङो नैबे बिफा, बिनि मुङा जाबाय गेन्द्रा बर', बे आयं जानि न'खरसे गासैबो जोङो दिनै दोङो नैबे बिनि सेस्लायाव। दा बाथ्राया जाहैबाय जोंहा थांनायाथ' गोबाव जाबाय, 8 बोसोरानो जाबाय बियो, दासिमबो खबर मोननाय जायाखै। जों बिखौनो खबर मोनगोन खोमा होननानै जों मिजिंथिनाय थाबाय। जोबथारनायाव जोंनि गामिनि मुङा जाहैबाय खातपारा हाग्रामारि, पस्ट अफिस जोंनिया बरगुलि, पिन नम्बर 781354, थानाया जोंनिया तामुलपुर, बाक्सा जिल्ला। बेखिनियानो आंनि बुंनो गोनां बिबुंथिया। खुलुमबाय। खुलुमबाय रायजोफोर। आं दिनै आंनि फिसा कनकखौ मेघालय हाबा मावनो थांदोंमोन। दासिम 8 बोसोर जाबाय, दासिमबो खबर गैया। आं हारसिंनो संना जायो, आं खरा मावनोबो हाया दांनोबो हाया, न' बां बायलांबाय, खस्थ' जाबाय। दा बेखौ आं मिथिनो लुगैदो बा महा दोङो महा गैया बेखौ आं खबर मोनजानो लुगैदो। खबरखौ मोनबा गाहाम मोनगौमोन आं। रायजोफोरा अननानै बाय माबा खालाम, नुदोबा खबरखौ हर। बेखौनो आं दा हामलायदो बा बुंहरदो।